मोनसे खावलायबावनाय, जाहाथे जोंनि मानसिफ्रा अननानै फट' खेबनो बांद्राय सिङाव हाबफैया। नांगौबा दा जोबनाय समाव आङो सारखौ खावलायगोन जाहाथे एसे सारा फट' खेबजायो, बेनिखायनो खावलायखाबाय जाहाथे रावबो फट' खेबनो सिङाव हाबफैया। दा बिदिनो फट' खेबजा खेबजा मानसिया खुगा नांबाय, सुवा सुथि जानानै साइस्थ' पाथियानो दुरबल जाना दं रायजोफोर। नङाबा आंनि साइस्थ'आ बिराद मोजांमोन, बे साननैसोआ गाज्रि जाना दं आरो। दा जायखिजाया दहाय बिराद मोजां मोजां मोसालांबाय जोंनि आइजोफ्रा। ओइ बै दहाय सिगांथाराव मोसानायनि बे उन जाथारनायाव सासे मेगन खेबदोंमोनलै आं, खिन्थु मोजाङै नायबाय माथो गासिबो सिन्दुर गोनां गोजासो। जागोन नालै बे। अबेसे आजिखालि जेबो जायालै, खथ' रं नाम्बाराव खारफालांलायो। फिसाइफोरखौ थाम्फै मुलिफोर दौना मोनायाव बुथारनानै दोन ना मा रायजोफोर। दा जायखिजाया नोंथांमोननि जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनबाय, गोजोननाय मोनदों। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, जोंहाथ' बे माबा दंल' थाख्लाया खाथियाव, बेखौ माबा होनना बुङोलै, बानलु ना मा होनना बुङो माबा। दा फाग्ला हाबा जाबाय मानसिया, हमनानै हाबा होजादों, फिसाला दं, माबा फिसालानि नामाबो ओरैजायसो। फाग्ला मानसि नामाबो बेबायदि जायो नालाय, माबा फिसालानि नामा। जोंहा ओरैबायदि उसुबिदा जायो गाबज्रिनायाव, ओइ नोंफाया दंना गैयालै होननानै गाबज्रिहैनांगौ जायो। मा मा नाम दोनो गावसो मिथिगौ फाग्ला, जायखौ होनो थाख्लाय। आं ओमफ्राय माबोरै थानायब्रा नामालाय, फाग्ला फाग्ला बेबायदि नाम दोनो नालाय ना। माबा ओरै जादों जाहैबाय, गावनिया हिनजावा फिसा हौवा जोनोम जाबाय थादोंमोन जाहैबाय। बे समाव बियो फायखानायाव खिबाय दंमोन। फिसाया जोनोम जाबाय ओजोंहाय, फिसालाया गाव आरो फायखानायाव खिबाय दङ। ओजों थाख्लाय बिमाया नागिरफैबाय थाख्लायखौ, बहा थांखो बे थाख्लाया फाग्लाया, नै फैला आयं बहा थांदोंहाय बे थाख्लाया आरो जाबाय आंखौ, आं बाय फायखानायाव खिबाय दंलै आयं होननानै। बिमाया दरजा बुहैबाय फायखानानि, गाव आरो खिनायाव मुखुब। दरजा बुहैबाय बिमाया, ओइ फाग्ला थाख्लाय फिसा हौवा जोनोम जाबाय मा नाम दोननो नोंलाय? बे आरो खिनायाव थान थान खिबुजों ओरै थांबाय आरोखि। आयो फाग्लाया हा गथ'नि नामखौ बेबायदि दोनथारसैनो जाबाय। ओइ फाग्ला फिसा हौवा जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो? आरो खिबुजों खनसे ओरै थांबावबाय आरोखि। जों बिमाया सानबाय खुगाजों माथो होदों, जों खिबुआसो माथो होगासिनो। आयो फाग्लाया नामखौ बेबायदि दोनथारसैनो, हा दोननोबालाय दोनदो आरो रावनाबो गैफेरबायाबो होननानै बे दिननिफ्रायबा बिनि फिसाला नामा बेबायदि थादोंलै रायजोफोर। आं थगायादै मेन्देलासो थगायो, आखला बारा मोजां नङा आरो मेन्देलानिया। फैफानो नागिरदोंमोन आं लाबोफायाखै। मानसिया सम सम लाव बेगर बेराम जानो नागिरोलै, दिगदार फैयो। दा रायजो राजा नोंथांमोन, बे बिसायख'थिनि समावथ' गोबां जायगायाव गिदिंबाय, नोंथांमोननि जायगासिमबो फैबाय। सानदोंमोन बेयाव बिटिसिनि सासे डिपुटि चिफ दं हिसाबै बिनि लामाया बिराद मोजां जागोनलै होननानै, खिन्थु नुबाय उदैयासो एसे माबाया गाज्रि जाबोलाय लांबाय आंनिया, संख्ल' संख्ला संख्ल' संख्ला। दा उदै गाज्रि जानानै न'खरसे मानसिनाव हाबबाय, जानाय नंलालै होननानै। न'खरसे मानसिनाव हाबबा सासे सिख्ला मोजां माबा मैगं सायबाय दंमोनलै। नायै जिराय आदा आदा फैलासो माथो ओरै जाबाय आंखौ, जिराय आदा ओरै जाहैबाय। जिरायलाय आं फायखाना माबा थांनि आङो बारि उनखैजाय होननानै बारि उनखैजाय थांबाय आं। थांनानै फैगौ मानिनो मालाबानि सिख्लाया साहा गोथाव फुदुंनानै दोनबाय आरोखि। साहा लोंलांदो आदा होननायखाय साहा लोंबाय। लोंखां आरिखां फैनो नागिरबाय, फैनो नागिरबा सिख्लाया होनबाय आंखौ, आदाया आंखौ गोसोआव थागोन ना जाहैबाय। बिराद साइस मोनलै सिख्लायाबो, आदाया गोसोआव थागोन ना आंखौ? गोसोआव थागोन आगै, मानो गोसोआव थाया जानो, इसे गोथाव साहा फुदुंनानै होबाय नोङो, गोसोआव थागोन दे जाहैबाय। आंनोबो नोंखौ गोसोआव थाबाय थानायनि माबा मोनसे बुस्थु होलांनो आरो जाहैबाय। आरो आंनावथ' पकेटाव फैसा गैयालै, दा खुदुम जानोसो लुबैदों नामाब्रा। सानथिं बाथिं आरो लाजिनानै लद फैबायला। बेनिफ्राय दसेयाव एसे लामा एसे गोजान मोनफैबा होनबाय आङो, दै नानि नों आंखौ सानफ्रामबो गोसोआव खांबाय थानो हानायनि मोनसे बुस्थु गारबोदां नोंसानि बारि खनायाव अरजा अरजा। बे बुस्थुआ जेसेबां दिनाव मोदोमगोन एसेबां दिनसिम आंखौ गोसोखांबाय थानो हागोन होनजायबाय। ओमफ्राय सिख्लाया बारिखैजाय खारलांबाय। मोनबायना आगै होनहरबाय आङो, बारि खनायाव मा दं होनहरबाय आं। सिख्लाया होनबाय नोंनि खि दं ओरै जाहरबाय। बारि खनायाव मा दं नोंनि खि दं ओरैजाय। गोसोआव थाबाय थासिगोन ना आगै? थासिगोन दे आदा ओरै जाहरबाय। बेबायदि जादों बे रायजोफोर। लामाया बेसे गाज्रि जायोना बे। दा रायजो राजा नोंथांमोन, दा बेबायदिनो जिहेथु जों बयबो सोलायनायखौ लुबैदों नङा होमबा? दा बयखौबो जायफोर सोलायनो बादों इसोरखौबो सोलायनो थाखाय आं खावलायबाय। सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ। जों गोदोनिफ्रायनो सोलायबोबाय थाखादों। गोदो मानसिया मोख्रा बायदिसोमोन नोलै, मोख्रायानोमोन मानसिया, मोख्रायानो मानसि जादोंनो। दा जायफ्रा सोलाय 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 सोलायनानै नैबे महर मोनफैबाय, नै बिसोरखौ मानसि होननानै बुंबाय। जायफ्रा सोलायनो रोङाखिसै बैसोरखौ दाबो मोख्रा होननानै बुङो, बान्दर सिंपान्जि होननानै बुङो। बैसोर सोलायनो रोङाखिसै जाम्बाफ्रा, बैसोरखौ जाम्बा होननानै बुङो। ओंखायनो दा मोख्रा होननानै बुंबाय बिसोरखौ। दा जोङो सोलायनो रोंबाय नालाय जोंखौ मानसि होननानै बुंबाय। दा गोदोनिफ्रायनो जों सोलायबोबाय थादों। दा बेबायदिनो जोंनि जायगायाव सासे मेथाइ लिरगिरि दंमोनलै, उत्तम चन्द्र खेरखातारि होननाय। दा बियो गोबां रेडिअ'आव मेथाइ लिरबोदों आरोखि। बेनाव मेथाइ दोंसे दंमोन, मेथाइआ ओरैजाय, गावनो सुरखौ होदों आरोखि। संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां। गोदोनि आरोखि। बै खाम जथा सिफुं सेरजाजोंसो बे मेथाइखौ खननो हायो। आरो बे मेथाइखौ खनबानो रोजाबबानो बर' होननानै बयबो सिनायखायो आरोखि। बै बाजैमोना मादैमोना बेखौ खानाय फिथौ थौ खालामनानै ओरैजाय मोसायोमोनलै समायफेनानै। दाना बे मेथाइखौ आबु सुलिखाया लायदों जाहैबाय उत्तम चन्द्र खेरखातारिनिफ्राय। आबु सुलिखाया सिख्लामोनलै बे समाव। लायनो थांबाय बेबायदिनो उत्तम चन्द्र खेरखातारा होनबाय, नै बिनानाव मेथाइनि सुरानो एरजाय दै। संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां। जागोन दे आदा जाहैबाय। बेबायदिनो लानानै फैबाय। लाना फैनानै न'आव रिहासल होफैबाय। आबु सुलखिया रिहासल होफैबाय आरोखि न'आव। संसारनि महरा आयो माबायदि मेथाइसि बेलाय, बेखौ रोजाबबा सेंग्राफोरजों सेन्देलजों खुबैजागोनहां, सोलायनांगोनहाय ओरै जाहैबाय। सोलायनांगोन होननानै सुरखौ बेलेग सोलायगारबाय बियो। दाना माबायदि रोजाबगारखो बे आबु सुलिखाया। आबु सुलिखाया ओरैजाय रोजाबबाय आरोखि सुरखौ सोलायनानै, संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां ओरै जाहैबाय। अरिजिनेला माबायदिमोन? संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां। बेखौनो माबा संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां ओरै जाहैगारबाय। सोलायलायबाय आरोखि। सोलायनायजों सोलायफाबाय थारमाने। बयबो बिदिखौनो लुबैबाय नालाय मानसिफोरनि सोलायनायजों सोलायफानानै रोजाबबाय आरोखि आब' सुलिखाया। दानि आरो बे एखे मेथाइखौनो दानि सेंग्राफ्रा लाबोलायबाय। ओइसोरबायदि सेंग्राफ्रा बिसोरो आप टु डेट सेंग्रा होनना बुङोलै। बिसोर माबा गाजोलखौनो सना गानलायबावोसो, फाग्ला बलथुखौनो सना गानो, ओरै माबा फाख्रा मारिलायनाय सना दाय। खानायफोरखौबो बहा बहा हाख्लानानै लायो, सोरबा ओरैबो हाख्लाना ओरैबो हाख्लाना खानजं बायदि ओरैजाय खेंगुर बायदि लायो, सोरबा उनखैजाय ख्ला हाख्लाना माबा माबि लायो, आखाइफ्राव माबा माबि फोनलाबायनानै लायो। आरो लंपेन्ट गाननायाथ' माबा उथुमायनिफ्राय थिनिंसि गाहायाव गानो, लरगग माबा खिबु उनथिंजाय माबा खिबुनि थंख्लेबखौ नुलायो। गोरनाफ्रावसो गाथे बायनानै दोननो गोसो जायोलै आंहा। गाननाय जोमनायाव बिदि जायो नालाय आं होनानै। दाना बेबायदि सेंग्राफ्रा आरो लानानै फैलायबाय आब' सुलिखानिफ्राय आप टु डेट सेंग्रा होनना बुंलै बिसोरखौ दानि आप टु डेट सेंग्रा बिसोर आरो आब' सुलिखानिफ्राय बै मेथाइखौ लाना फैलायबाय आरो दाना बिसोरो माबायदि रोजाब फैलायखो बिसोर ओरैजाय रोजाब फैलायबाय आरो माने जुगजों गोरोबनानै माबायदि रोजाबखो बिसोरो इउ इउ संसारनि महरा इउ इउ संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां इउ इउ संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां इउ इउ संसारनि महरा बेसे मोजां ओरैजाय जाफैलायबाय फाग्ला फाग्ला बै निग्र'फ्रासो खनोलै बेबायदिखौ दा सेंग्राफ्रा बिसोरो बेबायदि खालामफैलायबाय आरोखि मानो बेबायदि खालामखो होनबाथाय मा होनो बिसोरो सोलायनायजों लोगोसे सोलायफानांबायलै सार बयबो बिदिखौनो लुबैयो दानिया नोंमारगौबो बयबो बिदिखौनो लुबैयो आरो बेबायदिनो बै निलेस्वर जोहोलाव निलेस्वर ब्रह्मनि दोंसे मेथाइ दंमोन दालायाव बानानै जगं दुखारु दाउथु गाबदों हनै दुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि इउनि सना होननाय मेथाइ बेखौबो सानसेखालि माबा गरेस्वराव सोर सेंग्रामोनब्रा सोबाबायनोसै लुगैदोंमोनलां बेखौनो ओरैजाय ओरैजाय रोजाबलायबाय बियो दालायाव बानानै जगगु जगगु दुखारु दाउथु गाबदोंलै आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना खिथिनि खिथि खिथि जालायबाय फाग्ला फाग्ला बेबायदि सोलायबाय थाबालाय सोलायनायजों।